खुलुमो जों दिनै प्रेस मिट खायमानि कायसानो उद्देश्य दिनै नीलचंद्र पद्मबिल गामिनि दिनै श्री श्री शांतिकाली गुरुदेवनि आश्रम बाय लुआजिजाक बिसि बुरुं बुरुंनो काली फुजानि साल फायका हंखाय जों हहम ददम खायै आमचाइनि दाखु बुहुक जत लुकुरनो चिनर रिंगै फायै आकुनै जों आमा कालिनो पूजा खालायो जाते चिनियो हास्ते तिरपुरानि चिनि जत सनातन धर्मनि लुकुरनि नक कचां टं कचां चा कचां बायाबजारि ते राज्यनि गाहाम वातावरण दं तंनि बागै ते थिनांगो नुखुङो याखैबा साग बायथङो फानो जे सब बिपद आपदनि हयते जों काटिनांगो बागै जों आमानो जों मदायरिउ दं आबनि बागैनो जों दिनैनि मूल उद्देश्य हंखाय चिनियो मीडियानि बिसिंथि जों आवैमानि फाइबायदि चिनो नीलचंद्र गामिनि चिनि गुरुदेवनि आश्रम ओ जागाव सम्पूर्ण चिनि गुरुनि रायदा रीति आदर्श तुई जों मदाय रिजागो जों साइमानाव काली फुजा दालनै दालथाम सिस्टेम कायंगो अबनि बिसं आंखि जातिया खरसार मुसुङो केवल जदि नगो जदि व्यक्तिगत खायना हंखाय साग बायथां बिनि लुखुंनि खालायो याखायबा कुनो क्लाब खालायलाय खालायो याखायबा कुनो कायसा कमिटि गठन सार्वजनिक माने जतनि बागैनो मदाय आम हाखायबो खालायलाय माने जों नुगै दङ चिनियो हास्ते तिरफ्राव फियाबा चिनियो गुरुदेवनि आश्रम हंखाय सम्पूर्ण चिनि गुरुनि जे ध्यान धारणा साधना हा गंगाले तैयागन तुयागनि अम हायखाय विधि विधान अम हायखाय चिनरो खायजाको आवबागैनो जत लुकुरनो जों गयजाव चिनियो आश्रम फायदि मदाय खुलुम फायदि ते 10 दिन हंखाय 24 तारिखनि हरत मदाय 25 तारिख हंखाय आमानि परसा दिजानाय तो सारा त्रिपुरा राज्य 24 टा चिनि गुरुदेवनि आश्रम दङ 24 टा आश्रम मन जत जागानो जों काली आमानि मदाय रिजागो आरो बिसिङो आगुली गानानि चम्पक नगर चिनि गुरुदेवनि जे आश्रम जतनफ्लाय गतमा चिनि 24 टा आश्रमनि बिसिङ जतनफ्लाय गतमा चिनि आश्रम रिजागितो नरनि ओ आश्रम बुफुनि सिमियो जेनिल पद्मबिलनि बुफुनि सिमि चें अरनि चेंखा ताम बसननि हयते न बमनो पालाय माने अरन मदाय बुजि तंमानि अमनो लुग्रो मुखि जासा अब हंके 1981 सालनि सिमिनो ओ जागाव मन्दिर स्थापित अंखा अब ताबु जे पुजि तंनाय आनिनो बाय पुजारी मा ब इमांगो साजागै शिवनि शिवलिंग जों जतन सायमानो आबो कायसा अजे बुफां तलाव ताबु जे जों मदाय मानि बुफां याक्सि जाग्रा फांनि एके याक्सिनि बुफां तलाव शिवनि लिंग बयामांगो साजागै 10 दिन थाङै नायखा ओमफ्राय मानखा आप्रनि हयतनो ओ जागाव ब मदायनो पुजिनानि जेंखा आबनि यावला तुरुक तुरुकैते बसर कायनि कायथामनि बिसिङो मन्दिर स्थापित के ओ जागाव जे 1981 सननि सिमिसे मामानि यागुलो परबो के ताक्सा जरतै बति हाय नरनियो प्रिपारेशन मन्दिरावनो बाहाय बाहाय खायनानि कुनु किसु दा तंखो ना अमम दिखन थाना नायदि जों 1981 ओ जागा मदाय खायमानि यागुलो जों तुल खायजों बासालाय माने यागुलो मन्दिर माने यागुलो चिनि जे आं दासिम सागा जे 24 टा चिनि आश्रम चिनि श्री श्री गुरुदेव शांतिकालीनि आश्रम बाय गोदाल जागमो आश्रम तो 24 टा आश्रम जों उ हामसानि हयते चिनियां खय हामसानि बर रंनो हास्ते तिबरन जत जन जेरन सुन सुदु मदाय खायनानि उद्देश्यया मदाय तो जों मानिनायाव खायनानो बनि लगो चिनि बर रंनि शिक्षा संस्कृति अबनो मोथांदारनानि ते चिनि जे मूल सनातन धर्म अबनो मोथांदारनानि बागै जों सामु ताङै दङ ते ताङै थांनाय बिसि आबुन स्लाय सकांगो जों
যিনি গুরুদেব কক সালাই যিনি ভারতবর্ষনি বিভিন্ন ঠাই যেমন বানারস আপনি যাগুলো উত্তরপ্রদেশ আপনি যাগুলো গুয়াহাটি এমন তামো যিনি পাঞ্জাব রগ হরিয়ানা রগ আমো হাইকাই গোবুং যেখানে সনাতন ধর্মিনী হস্টেল দङ স্কুल রগ পড়ানোর সুবিধা দङ आ जागा যিনি অরণি হইতে जों রগলাই दं जों শুধু মতাই সিমি খুলুমুবা जोंबो आश्रम सिमी मताई बावनानि आमया चिनि उद्देश्य चिनि जे संस्कृति कालचार ते ओ जागाव फोरोंजागो जे चिनि जे रीति नीति प्रथा कालचार आगि राजा महाराजा आमल होइते जों जे प्रथा रिक्लाङो आबनो रम दारनानि अबनो जों सामु टांलायदों खोनादों अब निनि प्रश्न कइला सिगां महादेव न मानमानि तांनि अब शान्तिकालिनि आश्रम खा तो ओ जागा आं साना थाङो चिनि बररक जों आजायका हंकाय बुमा बुफा जों पुसियो चिनि जे नांमानि दैनन्दिन जीवन जों जाय बानसिनानि रि जुम गान शिक्षा जतन रिबुजो हायखानो बरक समाज ते संस्कृति ते रीति रायदानो रमनानि बागै बरनि जीवन कायसा गुरुनि दीक्षा नांनांगोन जों सायमानो गुरु सिमिसे जनम जनम 7 जनम न जोंनो बार खायमानो आंबो आंनि पार्सनेल कायसा तिया सायखनानै मोनो साबो पाप खाया आमतै तरने बरक तो पुला आसाय फाय गरै निनि यंसा कुकसा जेकुनो जीव जन्तु नाङै बोथार जाखायबो अबो पाप नु बिनिबो कायसा जीव दं ओंखाय अ यागनि होइते मुक्ति माना ओंखाय जों गुरुनि चरण जों मा कलायो आबुनि बागैनो जोंनो दै दंनाय सनातन धर्म न जे रम नारनानि बागै आजीवन निजिनि जीवन न बदिया खायगा ताङै बनि कायसा लक्ष्य आनि जे जीवन अबंखा आं सनातन धर्मनि मानि नग आं आचायो आं बागैनो सनातन धर्मनो आं आजीवन पालन खायमा थानायनि जे बरक तिनि निजिनि जीवन निखा बिनियो नाहार मुंनो जों नाहारै जों वानसुबि बागियो जों बिनथानि गुरु दिखाना हानाखा काजे बुमा बाय बुफा जोंनो लालन पालन खायो चारियो खानियो शिक्षारियो जाकिसुंगो फियाबा एकमात्र चिनियो जीवन न थिनां न ओ लाइफ न जोंनो पारखे मानले गुरुसि दिखाना खायनो ब जनम जनम 7टा जन्मनि 7टा जन्मनि चिनि थानि जे जों पाप खायमानि आबो एकमात्र गुरुसिमि सि रसायना हेमानो जे 7 जन्मनि नि पाप ना आं रसायना खाने आंबो जों ओ आश्रम न जों चिनि गुरुदेव बाय जों गोरोमै नालायखा ते कैसा प्रश्न काली पूजा बा चिनि जे मूर्ति तेचा काली पूजा जे किनारो खाय महादेवनि गोसारो खाय शिव बाय पार्वतीनि ताङै अबाहाय चिनि मुतायनि मांगलि रिजा हायनोब्ले अब हमके मन्दिर खा शिव पार्वती मन्दिर जों शिवनिबो बिनि बिहिक दं माने पार्वती आमा याके जों वानसुलायगा अब शिव न साइसुं सिमि हंकाय शिवनि मूर्ति साइसुं सिमि हंकाय बनो जों आलादा किनारो खायतनिका याग्रा गला दाक्षिण मन्दिर कनि कतराखाय जेहेतु शिव पार्वती मन्दिर हंकाय बो सुदु शिवनि मतायसिमि बा मांगलिसिमि तनिखायया पार्वतीनि बर मांगलि मानांनाय हंकाय जेहेतु ब बिहु हंकाय बनि बिहि बाय बसायनो जों आराधना खायखाय चिनि जीवन चिनि थिना तेबो गाहाम गाननाय जों अ मताय मांगनि जों मूर्ति स्थापन खायखाबा बसक आसुल सिगांनि प्रश्न हंके काली मतायनो जों तामबागै पालाय हायनोब्ले गुफुरनसिमि पालायफाय जों अबनि लाइफ बुमारक चेत्रयनायखा हंकाय आबो हाजार हाजार बिसि ताक जेमन जों सत्य जुग त्रेता जुग दापर जुग कलि जुग अम हायखायनो जों 4टा जुगाव जों ताबुक जे जों बास फैखोनोखै कलि जुग अब ताबुनि गयाबो हाजार हाजार बिसिनि सिगां जे जरा सत्य जुग माने पृथ्वीयाव बरक सृष्टि खामाने आ सृष्टि माने जरानो होइते सत्य जुगनि होइते न चिनि मतायनो जों पालाय फायजो आजरा होइते ताबुनि दिनि सिमिया जों तांनि कालिनि मतायनो पालाय प्रश्न एकै ब जुगनि होइते पालाय आबो तांनो सायगा जे जराबो पृथ्वीयाव बरक सृष्टि खा आ जराव शुद्ध धर्म कायसानो बन सनातन माने आदि जतन सलाय गोजाम all over wall
বিশ্ব যতই কাইসানো ধর্ম অধর্মনি বুমুনো সনাতন ধর্ম তাবুক সেও বিভিন্ন ধরনের আধুনিক যুগ অনেক কিছু নানান ধরনের অংশর বাই ফিয়াবা আদৌ কাইসা ধর্ম কাইসান তমনি সনাতন ধর্ম অ আমা যে কালি অব সনাতন ধর্মনি মতাই আপন হইতেন অসত্য জনি হইতেন जों मताय पालाय फायो ते कायसा हंके जों बनो तांनि पालाय नायदि पृथिबीओ जखन पाप बारिओ दुर्दशा बारिओ आ जरा न कायसा मताय अ पापी स्तर न लुप्त याखै बिलुप्त याखै बा बिनाश खायना बाबे मा आसे तो मूल मुदाबो जोंता मगे पालाय बुफ्रम हइते पालाय हंके आंगाबो किस्ति आजागा सुबुय साना मुसुङो जे सत्य जुग खरकचा राक्षस बनि बुंखा शंकुशिरा माने दानव शंकुशिरा बंखा बेलायखाय बीर एके ओ बीर ब मताय आतायनो जुद्ध खाय फन्त ब हारिमान स्वर्गनि राज इंद्र राजा इंद्र न ब जुद्ध खाय हारिरुइ स्वर्ग दखल खायना नाखा दखल खायखाय अत्याचार खायजा सातक पितक खायजागा बुजा खारि बिरिदा तक्रा जाखा आपुरखाय मताय वानसुखा जोंते अर दंमालिया म राक्षस जे शंख शिरा जे दानव बा राक्षस जों जेटा आंचल जों जे प्रचलित कबैन राक्षस बनो जों मा बोथारसिना हायखाय बनो पालखाय मताय बोथारका किन्तु ब थैनानि सिगां बिनि बिहिगनि अग बिनि जेराय दं बनो बोथारका पालखाय मताय बोथारमे यागुलो बिनि बोस्ला आजायका बिनि बोस्लानि बुंखाय रक्त बिस बुमार संका आमा आनि बाबा बर बसाका मताय अमाहाय अमाखायनाय पालखाय मिलियाखै दिन बाबना बोथारसिका ब किन्तु परम माने बीर जुता तमानि हंकाय आबनि यागुलो खाय रक्त बिस तरखा हंकाय ब चिनि परम पिता ब्रह्मानो ब दियायना नाखा जे आनि बाबानो जे बोथारनाय आं ओ बररनो अ देव देवीरनो आं बोथारनाय सर्वनाश खायनाय नि ब परम पिता ब्रह्मानो ब बिसिरे बिसि ब दियायखा दियाय माने यागुलो बरमा खुसिंखा हा हजार बिसि रमै दियायखांखाय ब खुसिंनाय ब साका सादे बस नों तामनि बागै आनो मसकाय दियायखा बिसिरे बिसि मस गदगना जरा रमै बसाका परम पिता ब्रह्मा आं दिनि थानि बरदान सानो ओंखाय बबाहाय बरदान जे नोंआनो रिना मुसुंखांखाय अबाहाय बरदान दि जे बरदाना आनो पृथिबीओ कोनो चला कोनो मताय कोनो देव कोनो फानगोनां बीर बरक आनो बोथारमाया ते बोथारना थांका हंके बोथारना हंके तो बरना आगाद खाना नांनाय तानै फानो बुइ फानो सुइ फानो तगै फानो हंखाय तो बोसाकनि थै थपसा तकलायनाय थै थपसा कलायखा हंखाय न आजागन हयते तेसा आनिनो रूप रक्त बिस हायनो हाय तेसा प्रकटङै आजाय फायनानै ओंथुं इंगे बरमाबो बिनि जे दियाय मावो खुसिङै तथास्तु हिजातिनेखा माने ओंसिदुं हिमा कगाबो देव देवीरनि बासाबो तथास्तु माने ओंसिदुं इंगे ब अ बरमान फैगांगा आपुरखाय ब बिनि बुफानि प्रतिशोध लाना बागै ब हायंबो जे मताय आदे तमनतिसा हायनो हाय अत्याचार बुखा दखा रिप्रिका सिंहासन लुटपुट खायबा इंद्र रासु जतन ब बिनि अधीनो खायना आपुरखाय इंद्र संरक थाङैया कोनै देवेर देव चिनि महादेव शिवनो हा मतायनि बिसिं जतनिसलाय मताय अकरा मताय कत चिनि शिवनो चिनि महादेवनो हिमा कगाबो देव देवीरनि बासाबो तथास्तु माने ओंसिदुं एके ब अ बरमान फैगांगा आपुरखाय ब बिनि बुफानि प्रतिशोध लाना बागै ब हायंबो जे मताय आदे तमनतिसा हायनो हाय अत्याचार बुखा दखा रिप्रिका सिंहासन लुटपुट खायबा इंद्र रासु जतन ब बिनि अधीनो खायना आपुरखाय इंद्र संरक थाङैया कोनै देवेर देव चिनि महादेव शिवनो हा मतायनि बिसिं जतनिसलाय मताय अकरा मताय कत चिनि शिवनो चिनि महादेवनो थाङै जे हे परम शिव जतनलाय अकरा हे देव जों ते तंनानै जानानै जागा करिखा अरबो तंमालिया उरबो तंमालिया मतै जे शंकुशिरानि बिन बसला रक्त बिस बजोंनो जत दखल खाय सासन खायसे चिनि जे दं जों जे चिनि तंनानै जागा जतन ओंखाय
tabu bono jeng bot ma khaise ma bothasene apurkai si bono saka bono bahike bor khani bono bor khemia bo porong pita bor mana thani bordar manja kuno chala motai phanong thong chala phangthong bono bothasene te bono bothana thanga me bini sakni thei thopsa klai kan kaino obo bohai tesa rokto bisaino bir ngui ase pene tar mane thop ni ngai tebo thop dam ngai tebo mane lokho hazar ama hai bini chehra pe kai bono bothar kulmanai eka ajora kai bosaka oboni kaisano upai norok thani durga amani ar norok thani durga ama ni ar thangni norok jotono jani ja sakni phantomoni kichari di te boya kai monote uddar khaine karon durga mangkha motai ekai oje rokto bis boban chogo ano chalase bothamne buri ano tam bothamnai aboni jabol khai durga amani aro borok thaleka ngai saka ngai bo saka alte tam khane ekai aboni bagelino je kartik maso chini kali puja bo ungo hekai bo apro je bini bokrok je ama je kali amani totra je bokroni mundo ni mala ino abo bokroni mala rokomoni abo bini abo sip ni mala tomoni puila saka bini je Parvati amani 108 প্রকার bini bumung te bo 107 বার thika thui bo jormong kha thui pai ka ngene bini bokrono bo bini bihik ni bokrono bo asika hamjago sip oje ekbar থেকে bini kaisa bokrok ekbar থেকে kaisa bokrono bo mala khai bo saka nungsi marong thani dian khai di aro phan manai apurkai sip ama kalino simalongo ama buisoni dino o mundun mala mane bokroni mala ribi yakoni dian khai ka bo phan ngai yakoni ambagino chini ma kalini rup bini kosong andra gunda okay apurni hoiteno jung chini bo juddo khaika rokto bisto juddo khaika ngai rokto bis harika abuni bagino bo thui bo thopsa kalaya khayei bini yago naine chini ama je kalini ama ni yago kaisa bati tongo mane tan kha surka ngai no o je thui kalai mani bati yasani bo manung kha karon oba hawo klekhna tesa haino hai rokto bis asane abron hoiteno jung amano manio je পৃথিবীও যে প্রণ অব আপদ বিপদ গতিও বা আমতই রাইখ সঙ্গ দংশ খাওক লেখনা তেসা হাইনো হাই ডক্টর বিস আসানে আপ্রম হইতনো जों আমানো মানিও যে পৃথিবীও যে প্রণ অব আপদ বিপদ গতিও বা আমতই রাইখ সঙ্গ দংশ খাইনা বাবে जों আমানি ফানা তে কাইসা হকে দিওয়ালি বাই কালী পূজা তামো অব ববাহাই ফেলেন তো जों त्रेता जुगनि जों रामायण लग नायनो हाय जों नुगो जों आं सेमानो যতন রামায়ণ গ্রন্থর সিরিয়াল নায় পরিলাই যে জরাব শ্রীরাম ভগবান রাবণ লঙ্কাও থাঙ্গৈ বন বট খাयै বিনি বনবাস পাयै মাতা সীতানো তুই ফাইমানি জরাও जों नुखा অযোধ্যানি যত দেশবাসীর পাল পাল খাইয়া আদিন দিয়া মানে দিওয়াল जों ठकनि मसि उ कैंडल रोग्या आमबागनो जों दिवाली नो माने आंद्रा गुंद्रा नो पूरा आलो माने पहर खायनानि बागैसो जों दिवाली सगो आबनो नो दिवाली तो काली पूजा का आमाबैसानि दिनाव ओ आमाबैसानो आलो खायनानि माने पहर खायनानि बागै दिवाली सगो गाबनो ताबो गोबां बर'नो दिवाली फारसि रायखाथा हा ताम जों फुला जों बुजिना नांनाय अ जे हा अब केव हिनो मातृभूमि কোনো ভাষা বা কোনো জাতি কেবল হিনো হাসুক মা जों हिनो हासुक मा केबल हिनो धरती मा हा केबल हिनो अन्थाइ थै कलायमानि हा हेके नायदे जों जे जरो मानि बहगो आसायै जों तरनानि जेंखा तरते खाय जों हा मानि खाजानि दुदक जों जालिया जों दा बिबिनो जाथाय जावै जों बानसिमा हेके अ जे जाथाय जों जामानि जिनि त्रिपुरा राज्य जिनि प्रधान जामखै माइसि हा फातारो गेहूं माने गम नि आटा मयदारो खाय जागायो बिभिन्न धरনের तो ओ आटा हा बा गेहूं ओ जे माइ जों फसल गायो दिनि बुफांनि फल जों जाव जाया देबा आपेल बोथायिंखा आंगुरंखा आमरुद फानंखा थाइबुं थाइसु आनारस एसेट्रा भिन्न भिन्न फल फकला जे फसलनो जों जावै अखुं बा जिनि अखिमानि हाम जे मानिनो चाखांगाय जों जीवनो बानसि दङ जेमन माइ चिनर माइ प्रधान खाद्य आबो बजागा फलि
जों अब सगा वांचने अब हाव फरियो आमनि बागैनो हा धरती मांगो हा मातृभूमिंगो हासुमांगो हेके ओ हा बचिनि आमा आं आनि मानि जे आमानि आनि अगो आं जन्म उनखा बो आनि आमा एक आमा हा ते हा बचिनि आमा जों बिनि बोसाक साकाओ जे फसल फलि दमन चाइनो जों दिनै बानसि दङ ए जे दिनै जों अर आसुगलाय जों दिनै क किसा सालायगा क आवयमु दिनै आश्रमनि दैनाय अब जों बर आसुगै दं बर बासावै दं जों हानि साकाओ दिनै हा ग्रेखे जों कि बासाय मानाय आसुगै मानाय थां फायखाय मानाय हा ग्रे हिंखाय अनलकि दंनाय दंला गाजे हा बो कायसा आमाजिन हिंखाय जों अ आमानो अ आमानि बोसा अ हांखा आमानि बोसा मातृ जे हासुगमानि बोसा हिंखा अब अ हा बाय जों मूर्ति ताबुई जों बनो खुलुमगा आरो असुबिदा अबबा आमा जों मूर्ति स्रामाबो जे प्रतिमा स्रामाबो आमा हिंखाय जों बुजिनासो नांग्रानो सगा दा जेमन तेगे सांनो एग्जाम्पल जिखन सा एग्जाम्पल ना दाबो जों गंगाजल हा जों अलरेडी समानि फुङाव जों गंगाजल ना हालायनाय गंगाजल ना हामान जाबलो चिनि अर चिनि आगि बो गंगाजल ना हाजार दङ बिसिब्रं न बायके आं गायसं प्रोसे रायदा जों खुवाय नदीनि दैनो दुबनाय दाबो अ गंगाजल आंनो साइक्रानो दाबो कायसा नाला कायसा बा खाला दै दैथांगाबा चेनेल होनो जेटा चेनेल दै दैथामारिनो आं जुदि म गंगा नै आं मानसु कानबे अबो गंगा ए जे चिनि जे नि हरिद्वारनि फानंखा हा एरपरे भिन्न तीर्थस्थल जे कटर कटर गंगानि दै गंगा नमना सरस्वतीनि दै फानो जों दुबका हा जों जदि अ खाला दै दैलायनानै नो अबानि गंगा मा गाबानि गंगा नाय आ दै बे मदै औ बदै म बदै खाया देबा हंखाय आमनि बागैनो हा माने चिनि मातृभूमि अ बाय जों मदाय दानो तां खुलुमिया दङ अबा आमा सेमसि 24 तारिखो चिनि फुङो जों गंगा दै नाहानाय एकाय अ गंगा दै नाहामानि जागुलो गंगा पूजा खायजानाय जों गंगानो दैनो पूजा खायो दै नाहामानि जागुलो पूजा खायमानि जागुलो सारिगो तेसा लखिनो जों बुग्रियो लखिनो बुग्रिमानि जागुलो खाय हरदिबोनि जरा काली पूजा आं दासिम सिगाङाव ब्रिफिं लिरनायखा काली पूजा के हरदिबोनि जरानो एकाय आमजानि जत ताकुते बुकुक अक्रा चाक्रा आनि मा फानि समान आनि साक जालाय आनि साकबाया आनि स्लाइ कुसु मारे गिसिं संरनो चिनिरो पदबिल नीलचंद्र गामिनि जे चिनि श्री श्री गुरुदेव शांतिकालीना आश्रम मताय खुलुम फायनानै नायनानै बाहायके मताय खायजाक चिनि गुरुदेवनि जे रायदा रीति बाय साधना बाय ध्यान बाय बाहायके खायजाक अबरो फायै नायफायनायनि बागै जतननो गयजाव ते आबुनि 10 दिनो 25 तारिखो चिनि महाप्रसाद नाय गयनाय आमसनि जत ताकुते बुकुसनो चिनि अरो फाय महाप्रसाद जानाबो जतननो खुलुमबाय